लोगोफोर बोरमा फिनायाबो एसेबां गोरलै नङा हाजो गुदियावहाय दैनि जोबोद आंखाल मा खालामनो उपाय गैया दा अखा बोथोर फैथारनोसै बारा सम गैला बेबायदि दै टेन बायनानै लाबोनो गोनां जायो 20 लिटार टेन मोनसेयाव 30 टाका लायो हाजो गुदियावहाय बोरमा फिनोब्ला हाजो गुदियाव बोरमा फिनोब्ला दैनि सुबिदा दं गैया एसे सांग्रां जाखालै बन्धुमोन नङाबा आं बायदि खस्थ' मोनगोन बारा गोबाव समबो गैला दैनि समाधाना जालांसिगोन खैदिनमान 6 माहखौ खस्थ' मोनबाय आरो 6 माहायाव दैयाव जोबोद खरसा जाबाय बिदि बोबाय थानो गोनां जायो 10टा 12टा दैलिक मर्निंआवहाय 6टा 7टा एक्चुअली बोथोरफोरा एसे थान्दाब्ला आरो बाखि खोब सान्दुं गोसाबा मेक्सिमाम 15टा मोनसेयाव 30 टाकाहै सानफ्रोमबो बिदि खरसा जायो हाजोआव माथ्र दैनिबोल' आंखाल बाखि गांसोनि आंखाल गैया अखा बोथोराबो फैहोलांबाय लासै लासै दैनि समाधानाबो जासिगोन सोरबाफोर गोसो गुदुं बोरमा आबाद खालामनो गोसो गुदुं मानसि दंब्ला आंजों जगाजग खालामनो हागोन आं मोजां भाबै शेयार खालामगोन आरो शेयार खालामबोबाय थादों जों खस्थ' खालामग्रा मानसि मुगाया डिजिटेल मुगा जाबाय मानसिफ्रा नासा मंगल ग्रहसिम थांबाय बाट बोरमा आबादारिया हाग्रानिफ्राय हाग्रासिमसो थांबाय थागोन उपाय गैया आरो बिदिनो थानानै संसार जानांगोन स' एसेनोसै गोजोन्थों